बिग ब्रेकिं निउज। सम आरो बोथोरजों लासै लासै सनानि बिटिसिआ गुस्लायलांनो हमगासिनो। बे गुस्लायनाया जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां ना गाज्रि समासो फोरमायसिगोन। 15 बोसोर सरकाराव UPPL थानाय समाव कंग्रेस आरो BJPजों लोगोसे जुथायै सरकार सालायनाय समाव बिटिसिखौ गावनि आखाइ मुथायाव लानानै सरकार सालायदोंमोन। नाथाय UPPL BJP जथायै सरकार खुंसेयावबो फैगौ बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा बियाबाव मोन्नैबो दोलोनिफ्राय बिजाथि होगोन होननाया ससियेल मिडियायाव गोसारना दं। सनानि बिटिसिखौ गावनि आखायावनो लाखिनो हागोन ना हाया समासो फोरमायसिगोन। बिग ब्रेकिं निउज। सम आरो बोथोरजों लासै लासै सनानि बिटिसिआ गुस्लायलांनो हमगासिनो। बे गुस्लायनाया जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां ना गाज्रि समासो फोरमायसिगोन। 15 बोसोर सरकाराव UPPL थानाय समाव कंग्रेस आरो BJPजों लोगोसे जुथायै सरकार सालायनाय समाव बिटिसिखौ गावनि आखाइ मुथायाव लानानै सरकार सालायदोंमोन। नाथाय UPPL BJP जथायै सरकार खुंसेयावबो फैगौ बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा बियाबाव मोन्नैबो दोलोनिफ्राय बिजाथि होगोन होननाया ससियेल मिडियायाव गोसारना दं। सनानि बिटिसिखौ गावनि आखायावनो लाखिनो हागोन ना हाया समासो फोरमायसिगोन। डिजिटेल बड'निउजनि रिपर्ट। डिजिटेल बड'निउजनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड'निउज वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड'निउज। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड'निउज।